हेल' एभ्रिवान, नोंथांमोनखौ दिनैनि मोनसे गोदान ब्लगाव बरायनाय जालायबाय आरोना। दिनै आं नैबे मोनाबिलियाव दसे थारा बार जानो बेरायफैलायबाय। नोंथांमोननि सिगाङाव आं बै अखाफोरखौनो खिथानो नागिरदों आरोना। नै पुर्निमा, दिनै अखाफोर पुर्निमा। दिनै लोखि फुजा नामा, लोखि ना लक्ष्मि फुजा होनो। ओमफ्राय नैबे जाहैबाय मोसौ, बेफोरो। ओमफ्राय देन्जार दं नैबाव मैनासु ना मा होनो, देन्जार खानाया। आयै नुबाय, देन्जार हाबबाथाय ख्रोब। मोसौखौ बिराद साइस नुयोलै बेखौ, किउट नुखायो देरफुनाय। ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बुस्थु खिथानो नागिरदों आरोना। नै बियो मा बुस्थु मिथिगौ? बियो बे गोमो गोमो बिबार बारनाया। र' बिबारखौ लायनो आं बारसे। नै माबायदि बिबारा, बरियाखा गोमोलायबाव। ओमफ्राय नै फिथाइया नै बिदि। नैबे जाहैबाय फिथाइ, मा ब्लारसो नुबाय। बिदि आरोना फिथाइया। नै बिनि गुना मा मिथिगौ? मेरला दं नै जोंनिथिं, मेरला दं नै। बिलाइआ जाहैबाय नै बेबायदि। बेखौ मायाव बाहायो मिथिगौ? बे बिलाइखौ, बे बिलाइखौ सोरनावबा खुरुफोर दंबा, मानलु मानला खुरुफोर दंबा, बिराद मोजां आरोना। नैबे बेबायदि बिलाइ गोरलै गोरलैखौ, बिलाइफोरखौ अन्थाइजों बा देग्लिदो, मिन्द' खालामदो। मिन्द' खालामनानै बे खुरु जानाय जायगायाव, माननाय जायगायाव होदो आरोना। अखानायैनो स्र' जाखायो, स्लिम जाखायो। बिराद देन्जार बियो। सोरबा मुलिफोर बायनो हायाखैबा, नेचारेल बुस्थु बियो, बरिया बिराद आराम हामखायो। बिबाराबो नै माबायदि सिनायनानै लादो। खुरु ना दादु होनो, बरिया जाखायो। सिफ्लेनानै रोसिखौ होबाबो जायो। नैनो दाउलुरफ्रा ओमफ्राय बिराद मोजां। नैबे फुख्रिया ना, रायजोफोरनि फुख्रि बियो, बिराद मोजां। र' बैथिं एसे थांलाबायनि। हाग्रा बारियावसो दंफैयो आं दा, हाग्रा बारियाव। बे वाल माबा अनलाइन फेनसिं आरोना, सोरगिदिं बिदि दंजोबो लहानि। ओरै बिराद बिथिंथ' जाहार बायदिसो, बिथिं बिराद गुवार हाग्रा बारि गोजा। ओरै जाहैबाय नैबे दै जाहैबाय। ओमफ्राय दै फाग्ला होनो बेखौ। ओरै थांनानै बैयाव मोनसे स्लुइस गेट दं, ओइथिं दिमोल लेखानियाव, गोथौ आरो इयाव एसे। ओइ जाहैबाय लबार बागान। नैबे जाहैबाय सलार लाइट। दा सान हाबबाथाय आराम जोंसिगोन बे। गंब्रै दं, ओरै गंनै, ओइथिं गंनै, ओइथिं गंसे, गंबा दं। नैफोरखौबो माबायाव बाहायो, मा होनोमोनलाय, आथिङाव गारायफोर जाबा, बौबा, बेफोरखौ बाहायो। नैबे जाहैबाय गोखै फिथाइ। मा बिफांथाय, लेबु बायदि लारि लारि गायजोबदों। ओरै फाक्कानि न' सिबग्रा नांगौबा नै आरो मेरला दं। फनानै एसे फोराननानैल' आराम बानायनांगौ होनबानो जायो। बिराद साइस जाजोब्बाय नै, बिराद साइस देरबाय। नै जाहैबाय गेट आरोना। अखाफोरखौ बरिया नुहुरबायलै, पुर्निमा। बिराद ना दं बेयाव, ना बरिया नुखायो। बिराद ना दं, बिनो दैयानो मावजोबो। नांगौबा माबाफ्राव डिसेम्बर जानुवारिफ्राव फानो, जानुवारि फेब्रुवारिफ्राव। ना नायनो र', ना सिनायहरनाय नङालै, मोदानजोबोसो। ओरै नै दैयानो मावजोबो। बोथोरा सफैलायबाय होननायनि, खासि बिबारा बारफैलायबाय।